तूने क्या बोला? मैंने सुनाई नहीं दिया, क्या बोला तूने? अच्छा, नाम क्या है तेरा? लॉलीपॉप नाम है ना तेरा? नहीं माधव। अच्छा, क्या बात करते? तुम लोगों का फूड चैलेंज खत्म हो गया क्या? पूरा कंप्लीट मेरा 4 मिनट में कंप्लीट हुआ। इसका पूरा 1 मिनट है। साइनीज ओरिजिन है ये। Oh, तेरा तो गेम good morning लोगो दिनै फूड चैलेंज खालामनो नागिरदों फूड चैलेंज। संनाय खावनायनि हाबाफारिया सोलिगासिनो इयाव दसे उनाव जों फूड चैलेंज खालामगोन। मा मेगि एवदोंमोन, मेगि जाखांबाय, मेगि जाखांनानै नै दा माबा ओंख्रि संबाय दं। दिनै फूड चैलेंज खालामनांगोन, फूड चैलेंज। जोङो नै न'आव फूड चैलेंज खालामगोन नै बे न'आव। मोनथ'वाखै, मोनबानो देखायगोन आं नोंसोरनो। नै गाइस, पुराना गिटार आंनि। पुराना गिटार 2019 आव बायनाय गिटार मोन इयो लोगोफोर। इखौ सिंगार जानो होननानै गिटारखौ बायना लादों। दामनो देनो बारा रोङा ना, ओरैनो गारसोना दोननाय जाबाय आरो ना। बे माराम जाजोब्बाय जानाया। दामजाला नैफोरनि दिरुं माखाया एसे जस'जोबखाबाय। दा सिंगार नङा, दासो ब्लगारसो जाबाय। गथ'खौ दोनहैफिनसै आंखौ न'आव। जों सानदोंमोन दसे उनाव मानासाव थांना बेरायना फैनो होननानै, मा जायो सान्दुंबो दुंदो, मार गोसाथार सान्दुङा। ओमफ्राय दा थांनाय जागोन ना जालाथाय। नारजिजों ना संदो, मोनथ'वाखैनो, एसे नांबावगौ। दसे उनाव मोनसिगोन। ओमफ्राय मोनबाय, मोनबाथाय जानोसै एसेसो। गोबाव सम जाबायमोन नारजिजों, माने बिदि ना जाथारिया। नारजिजों अमा बेदरबो जानो मोनथाराखै, जागोन र' साननैसो उनाव। स' गाइस, ब्लगखौ एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय। आं बेफोरबायदिनो मोजां मोजां ब्लग लाबाय थागोन आरो नायलांबाय था। भिडिअआ एसे इन्टारेस्ट जागोन दिनैनिया। थ' लोगोफोर नायनो हागोन, नै खान्थाला मार गोबां थायखादो। मार गोबां थायदो खान्थाला। नै एकदम पुरा बिफाङाव नै बिजौनिफ्राय नै गाहायालागै थायदो नै। बेसे जानो खान्थाल सान्थालफोरखौबो। खान्थाल जायै जाजोब्बाय, खान्थाल गोमोन जालाय, गोथां जालाय, जायै जायै अहालाय लांबाय एकदम। रोजा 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 crying over you. You don't want my heart, you don't want my love. You just want me crying over you. And I'm thinking about you. So finally जोंना जोब्बाय फुड चेलेन्जआ। दाउदैजों माबा मा होनो इखो, दाउदैजों चाउमिन पुरा जानानै उदै सुदो। आं जायाखै, इसोरसो जादो। माने उदै सुदो, पूरा ओंखाम जाना हालां दिनै सानसे। उदै सुदै सेस जाजोब्बाय नोंसोरना जायै जायैनो। टाइमाव जोङो नाजों नङाबा बेदरनि फुड चेलेन्ज खालामगोन। ओमफ्राय आङो भिडिअ इ चेनेलाव आपल'ड खालामगोन। माबायदि जागोन नोंसोर खोन्थाबानो जाबाय। नाजों खालामगोन नेक्स्ट टाइमाव नाजों। दिनैनि फुड चेलेन्जआ माने बारा गोलाव खालामाखै, जों एसे ससेल' खालामदों। माने इदि जानाय लोंनायाबो माने खम ना, दाउदै आरो मालाय मा होनो इखो चाउमिनल'सो। थ' आंनि मोनसे चेनेल दंबावो लोगोफोर, रस्टिंनि चेनेल। नोंसोर चेनेलखौबो नायबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन, नोंसोर इयाव चेक आउट खालामनानै नायबानो जाबाय आंनि मोनसे चेनेलखौ। आं थाबैनो इयाव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ आपल'ड खालामनो नागिरबाय दङ। स' थाम्बनेलखौ दा नुखाबायानो नोंसोर। आं नोंसोरनो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनसै, ओमफ्राय नोंसोर थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय। थ' दिनैनि थाखाय गाइस, दिनैनि थाखाय ब्लगा माने इखिनियानोसै। ओमफ्राय दा आं नेक्स्ट टाइमाव आरो मोजां मोजां ब्लग आपल'ड खालामबाय थागोन। नोंसोरा जुदि भिडिअखौ गोलाव खालामनांगौ खोन्थाहरबानो जाबाय। थ' बाय दिनैनि थाखाय।